खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरोना नोंथांमोननि सिगाङाव आङो सेंग्रा सिख्लानि बागैनो आङो मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकखौ नोंथांमोननि सिगाङावनो आं शेयार खालामनो होननानै सानदों आरोखि नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो लोगोफोर अननानै गावनि बर' हारि होननानै आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामना होदो अननानै बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नङा होमबा आं दानि जाखांफुनाय बा जोंनि लोगो नोंथांमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोनखौ आङो माने आं नोंथांमोननि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो गाज्रि दामोन माने आं सानदों आरो सेंग्रा लाइफआवनो जि हायो नोंथांमोना मोजाङै जानो नाजा दाखालि दुर्गा फुजा लोखि फुजा जानानै थांबाय बेयाव गोबां माने आनडिसिप्लिन गावखौनो लोंनानै जानानै सोबनाय बायदिसिना माने जों गावनि गेजेराव माने उसुबिदा नुनायखौ माने आब्रुथि गैयैखौ माने मोजां मोनाखै गासै जोंनि बर' रायजो राजाफ्रानो गाज्रि मोनो आरो दा गोसोआव दुखु मोनो नोंथांखौ जुदि जोंनि बर' रायजो राजाया बुङोब्ला गामिनि सोरबाया बुङोब्ला दाय जायो ओंखायनो गावनो गावनि मान सन्मानखौ नायनानै गेदेरखौ गेदेर उन्दैखौ उन्दै मान होलायनानै नोंथाङा जुदि सोलिनो नाजादो दानिफ्रायनो सोलोंदो नङाब्ला नोंथाङाबो खैफोदाव माने गोलैगोन आरोखि माने गावनो मा जागोन मालानि समाव मा जालांगोन बेखौ मिथिनाय नङा दानि उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिरि सिगारेट बाराद्राय सोबनाय गान्जा ड्राग्स बायदिसिना सोबनाय बेफोरबायदि हुदाया मोजां नङा जोङो दिनै गुबुन जायगायाव बेरायनानै अनेक जायगाखौ जों बेरायनानै नायबाय नैफोर जायगायाव माने दा आं जि जायगायाव जिरायनानै दं नैफोर जायगायाव माने दा बुंनो थाङोबा बे हाग्रा साननो नाङा बे हाग्रा खिन्थु बिथिं गामि दंजोबो आरोना बे सासे बेक्तिनि बारि बागानसो नैबे लांदां नुनाय बे फिल्ड नङा सासे आबादारिनि फोथार आरोना दानि जुगाव आं बुंदों जेनेबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा हिन्जावसाफ्राबो सोबनायखौ नुनो मोनो आरो दा एक्सुवेलि जोंनि बर' गामि एरियायाव बा जोंनि माने बर' गामियानो नङा होमबा जोंनि आसामाव बा बिटिआरआव गोबां माने जाला लोंला बेफोरबायदिखौ जों नुयो खिन्थु बेफोर माने जोंनि थाखाय मोजां नङा आरोना खिन्थु गावखौनो गाव मोजां थासारियाव फैनो नाजा दिनै जोङो गुबुन जायगायाव जोङो दंफैयो गुबुन जायगायाव जोङो बेरायनानै नुबाय आरो खिन्थु बिसिनि दखानावबो नोङो सिगारेट गंसेबो सोबनानै देखायनाय नङा फिल्माव नुनो हागौ साउथ इन्डिया फिल्म बा बायदिसिना फिल्म बिसिनियाव फिल्माव जेरै बिदि नङा दखान गंसेयाव नोङो सोरखौबा सिगारेट सोबनाय थैनो बुंगोन जोंनियाव बर' गामियाव बा बर'नि सहर बेयाव थेख्लाख्ला उन्दै देरफुनाय सेंग्रा गाजोला नै बिथांमोनखौबो सिगारेट सोबनाय नुयो आरो बिरि सोबनाय नुयो आरो सिख्लाफोराबो कलेजाव फरायफैनायनो सोरबा मायावबा थांनायनो बिथांमोनाबो सिगारेट बिरि सोबखुमानायाव एक्सपार्ट जाना दं माने गासिबो नङा दे आं गासिबो बुङाखै जायफ्रा सोबो जायफ्रा जायो बिथांमोना मोजां जानो नाजा गावखौनो गाव एसे रेसपेक्टेड होननाया मोनसे खोथा दं नङा होमबा जेरै मेन्डेलाया होनदों दे खिन्थु मोजांखौसो बुजायो बयबो खिन्थु जोङो माखासे इउटुब चेनेलजोंबो जोङो मिथिनो हायो बा बुजिनो हायो माखासे गोबां मेलेमजिबिफ्रा मोजां कन्टेन्ट लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगासिनो दङ बै मोजां कन्टेन्टखौसो नोंथांमोना इउटुबाव सार्च खालाम नायनांगौ जेरै फरायनाय बायदिसिना जिउ जारिमिन जोंनि बर'नि जारिमिन दं बासिराम जोहोलाव सोमदोन जोहोलाव अनेक जोहोलावमोननि कन्टेन्ट लानानै फैयो बिथांमोननि कन्टेन्टखौ नाय मोजां सोलोंना ला जारिमिनफोरखौ मिथिनानै ला अब्लासो नोंथाङाबो सानसे समाव मोजां गिदिर मानसि जानो हागोन आरो गावखौनो माने सामलायनो नाजा गाव सामलायनानै गाव जुदि मोजां जायाब्ला इयुनाव नोङो मालाबा मोजां जानो हाया दा जों गावखौनो गाव बुजिबाय हमना ला जोंबो माने बारा बुजिना मानसि नङामोन दिनै जों आउटआव फैयै एसे एनै गैयाब्लाबो जों एसेखौ माने बुजिनानै जों गावखौनो माने एसेखौ बुजिनानै हमनो हाबाय हमदांनानै जों मोननायखायनो गासै सेंग्रा सिख्लाफोरखौबो जाहाथे बेफोरबायदि दाजाथों होननानै जों सानो आरो दा नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिथिला लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आं नोंथांमोनखौ मोजांखौसो खावलायदों जाहाथे बेफोरबायदि दाजा फुजा मेलायाव लोंला जाला बेफोरबायदि दाजा आरो नै जोंहा 16 नभेम्बर फैगासिनो दं लोगोफोर 16 नभेम्बराव ओरैबायदि सेंग्रा सिख्लाया खना लोगो हमनानै जौ सिगारेट बिरि सादा जानाय बेफोरबायदिया पारफेक्ट माने जाखायो आरो खना खिन्थु बेफोरबायदि जानाया मोजां नङा खिन्थु सोरबा बायदिया साननो हागौ दे गावबो बिदिनोमोन खोमा होननानै बिदि नङा खिन्थु खोथाया आं नोंथांमोनखौ मोजांसो खावलायदों लोगोफोर नोंसोरो मोजां जानो नाजा दानिफ्रायनो फरायफुनाय सेंग्रा सिख्ला दङब्ला मोजां गियान ला आरोना गावखौनो गाव अब्लासो नोङो सानसे मानसि जानो हागोन नङाब्ला नोंहा जिउआव खैफोदानो खैफोद मानोना नोङो सानसे साननांगोन मोजां भिडिअ नायनो नाजा गाज्रि भिडिअखौसो सार्च खालामना नायो प्रेक्टिकेल आदाया होनदों ओंखायनो नङा आलफ्रेड आदाया होनदों ओंखायनो आलफ्रेड आदाया मा होनदों मिथिगौ नोंसोरो आलफ्रेडनि भिडिअखौ नायदों जेम्सआ सोंहैदों जेम्स आदाया सोंहैनाय भिडिअआव नोंथांमोना नाय जेम्स आदाया माने कमेन्टखौ लानानै सोंहैदों जे आलफ्रेड आदानाव कमेन्ट इदि फैयो नोंथाङा मा सानो गोसोआव बेयाव डाइरेक्ट बुंदों जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बा सोरबायानो होन जाय मानसिया माने जावो माने गाज्रि कमेन्ट माने रायो बै मानसियासो माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ नायो बबेखौ भाइराल जाबायनो सोरबा माबाबाय खालि भाइराल भिडिअल' नायो मानसिफ्रा भाइराला माया
गाज्रियाबो भाइराल जायो मोजाङाबो भाइराल जायो माने मोजांखौबो भाइराल होनो गाज्रिखौबो भाइराल होनो माने शेयर भिडिअखौ माने नायनायखौनो भाइराल नङा होमबा जेनेबा आं मोनसे टपिक लाना फैबाय नै दा जेनेबा बेखौनो माने सारा मुलुगाव माने नायबाय इदि भाइराल जाबाय थिग बेखौ होनो भाइराल थ' आंनि साननायसो नोंथांमोना मा सानो बेखौ आंबो मिथिया बे आंनि मोनसे नोंथांमोननि सिगाङाव आङो जास्ट फोरमायदोंसो आंनि गोसोनि खोथाखौसो नोंथाङाबो भिडिअ लाबोनानै नोंथाङाबो बिदिनो फोरमायनो हागोन गोसोनि खोथाखौ आं गोसोआव जि मोन्दों आंहा एक्सपिरियेन्स जि जाबोदों जि मोनबोदों बेखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों थ' नोंथाङा जुदि जेबो जुदि मालायनि खोथाबो खोनासङा गावबो एसेबो माने मावनानै नाया बुंनायजों खामानिजों जायोब्लासो खामानिया साक्सेस जानो हायो नङाब्ला नोंथाङा जिउआव लाइफआव मालाबाबो नों साक्सेसफुल खालामनो हाया नों आं इदि जागोन आं साख्रि लागोन आं मोजां मानसि जागोन होननानै नोङो जुदि गोसोआव सानोबा बे न' मालाबाबो साक्सेसफुल मालाबाबो जानो हाया नों खामानिबो मावनांगोन नों नाजानांगोन नों बिदि खालामनांगोन अब्लासो नोङो साक्सेसफुल जानो हागोन जिउआव मोनसे थांखि नोङो सल्भ खालामहैनो हागोन माने जाफुंसार होनो हागोन माने मिथिबाय अब्लासो नङाब्ला नोङो बे साननायाव थागोन आं साख्रियाल जागोन आं इन्जिनियार जागोन आं डाक्टार जागोन बे मालाबाबो नङा बै लोंला जालाजों मालाबाबो नों बे लोंला जालाजों मालाबाबो जाफुंनाय नङा आरो डाइरेक्ट सियर खोथा आं बुंखादों थ' भिडिअआ बिसिमावनो आं दानि सेंग्रा सिख्लाफोरखौ बुजायबाय जाहाथे जोंहा फैबाय थानाय 16 नभेम्बराव लोंला जाला दाखालाम जोंनि बर' बिमा राव हारिमु थुनलाइ दङ बेखौ मोजाङै फोसाबनो नाजादो सेंग्रा सिख्लाफोर अननानै आंनि लोगोफोर अननानै नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन नोंथांमोनखौ बरायफिनबावबाय जाहाथे दुखु दामोन थ' मोजां मोनदोंब्ला रिपिटलि लाइक खालामदो अननानै आरो कमेन्ट हरनो दाबाव नोंथांमोना जाब्लाबो जायाब्लाबो फंनैसो बाथ्राखौ आं मा बुंदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर अननानै थ' बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेयावनो